ओइचएडीएल जायगा मोनबाय आसामनि अफिसियेल राव जाबाय आसाम विधान सभायाव बियो माने बाहायजानाय राव जाबाय आसामनि एपीएससी क्लियार खालामनाय जोंनि एससीएस एपीएस आरो एलाइड सार्भिसनि जेसेबां अफिसार दं बिसोरखौबो दा बर' रावखौ कम्पालसरि माने फोरोंनायनि राहा लाबाय अलरेडी दा गासै अफिसारफ्रानो बर' रावखौ जेरावबो रोंसिगोन आरो लोगो लोगो बर' रावा जेरावबो बाहायजानाय जासिगोन जुदि बिबार लाइसि नङामोनब्ला हयथ' बर' थुनलाइनि जोनोमानो आरोबाव सम लाबावगौमोन बिबार लाइसिनि थाखाय बर' रावनि गेजेराव माने बर' हारिनि गेजेराव राव आरो थुनलाइखौ जिथु बाहायजेननाय आरो थुनलाइ सोरजिजेननाय बे हाबाफारिया जानायखायसो हयथ' 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि जोनोमा मोनफैदों आरो गोग्गानायनि सान दिनैनि बे सानाव बर' थुनलाइनि थफिजेननाय जोंहा बिबार लाइसि बेनि 100 बोसोर जानायनि मोनसे हाबाफारि लानानै उदालगुरियाव खुंदों बर' थुनलाइ आफादा जिल्ला आरो आन्चलिक सेन्ट्रेल गासिबो लोगो नांनानै गतिके बे जोंनि थाखाय जोबोद मोजां थांखांनाय समनि जोंनि जिथु जारिमिन बे जारिमिननि सायाव फिन गोसोखांलायनाय आरो सावरायनाया जुदि बिबार लाइसि नङामोनब्ला हयथ' बर' थुनलाइनि जोनोमानो आरोबाव सम लाबावगौमोन बिबार लाइसिनि थाखाय बर' रावनि गेजेराव माने बर' हारिनि गेजेराव राव आरो थुनलाइखौ जिथु बाहायजेननाय आरो थुनलाइ सोरजिजेननाय बे हाबाफारिया जानायखायसो हयथ' 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि जोनोमा मोनफैदों आरो बिनि उनाव गमामायैनो गोबां दिनै दावगा फैबाय बर' रावा ओइचएडीएल जायगा मोनबाय आसामनि अफिसियेल राव जाबाय आसाम विधान सभायाव बियो माने बाहायजानाय राव जाबाय आसामनि एपीएससी क्लियार खालामनाय जोंनि एससीएस एपीएस आरो एलाइड सार्भिसनि जेसेबां अफिसार दं बिसोरखौबो दा बर' रावखौ कम्पालसरि माने फोरोंनायनि राहा लाबाय अलरेडी दा गासै अफिसारफ्रानो बर' रावखौ जेरावबो रोंसिगोन आरो लोगो लोगो बर' रावा जेरावबो बाहायजानाय जासिगोन दा नाथाय जोंनि गेजेराव गोबां माखासे मावबावनांगौ दं थुनलाइनि बिथिङाव दिनैनि बे मडार्न जुगाव जाहाथे अट'मेटिक जिथु मा होनो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग फैदों बेवहाय जाहाथे बानान खान्थिनिफ्राय लानानै जोंनि रिसार्चजों सोमोन्दो थानाय जोंनि माखासे लिरनायफ्रा बानायजायो जाहाथे ट्रेन्सलेसनफ्रा कारेक्टलि माने उनावहाय ओंखारहोयो खारन जुगानो बिदिनो जाबाय ओंखायनो बेफोर बेलायावबो दा जोंना गोबाङा खामानि मावदों आं सानो लासै लासै इमप्रुभ जानानै बेफोरबो मोजां जाहैगोन दिनै बिबार लाइसियानो बर' रावनि थुनलाइनि मोनसे दलिल होननानै सानदों गुबैयैनो मानो होननानै बुङोब्ला बेनो गिबि लाइसि हिसाबै बयबो खालामनाया बेनि आगोल जोंहा साफा सानै लिरदोंमोन आरो बेबायदि लाइसि हिसाबै बा जौयै मोनसे अर्गेनाइज माने फर्माव बर' राव थुनलाइखौ माने खामानि मावाखैमोन रेभारेन्ड सिडनी एन्जेल साहाबा माखासे बर' खुगा मेथाइखौ आरो माखासे बर'नि सल'बाथाखौ बिथाङा बे समावनो लिरदोंमोन बर'खौ रमान स्क्रिप्टजों माने जेला बिथाङा माने बेंबारियाव दङमोन आरो तेजपुरनि कसारि मिसनाव दङमोन बिनि उनावथ' बर'नि ग्रामारखौ बिथाङानो बयनोबो फोरमायदोंमोन जे बर'नि पास्ट टेन्स प्रेजेन्ट टेन्स आरो कन्टिनिउआस टेन्सफोरखौ माने फिउचार टेन्सफोरखौ बबे सोदोबनि दाजाबनाय बा होनफानाय बेफोरजों माने फोरमायनाय जायो बर' ग्रामारखौ जों बर'आनो मोनथियामोन जे जोंनि रावा रावखान्थि होननाय दिनैनि गोदान मुलुगनि बे रावखान्थि बेयो दंना गैया नाथाय रेभारेन्ड सिडनी एन्जेल साहाबा बर' रावखौ सिफायनानै बिनि रावखान्थिखौ इंलिसजों कम्पेयार खालामनानै बयनोबो मोनथिनाय हिसाबै बिथाङा आउटलाइन ग्रामार अफ माने कसारि होननानै बिथाङा दिहुनदोंमोन बे समावनो 1900नि सिगाङावनो आरोखि गतिके बेफोर बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांनांगोन आरो बिथांमोन नङामोनब्ला दिनै बर' रावा बे अबस्थायाव सफैया मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन
फैबाय बर' रावा 8 शेड्यूलाव जायगा मोनबाय आसामनि अफिसियेल राव जाबाय आसाम विधान सभायाव बियो माने बाहायजानाय राव जाबाय आसामनि APSC क्लियार खालामनाय जोंनि SCS APS आरो एलाइड सार्भिसनि जेसेबां अफिसार दं बिसोरखौबो दा बर' रावखौ कम्पालसरि माने फोरोंनायनि राहा लाबाय अलरेडि दा गासै अफिसारफ्रानो बर' रावखौ जेरावबो रोंसिगोन आरो लोगो लोगो बर' रावा जेरावबो बाहायजानाय जासिगोन जुदि बिबार लाइसि नङामोनब्ला हयथ' बर' थुनलाइनि जोनोमानो आरोबाव सम लाबावगौमोन बिबार लाइसिनि थाखाय बर' रावनि गेजेराव माने बर' हारिनि गेजेराव राव आरो थुनलाइखौ जिथु बाहायजेननाय आरो थुनलाइ सोरजिजेननाय बे हाबाफारिया जानायखायसो हयथ' 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि जोनोमा मोनफैदों आरो गोग्गानायनि सान दिनैनि बे सानाव बर' थुनलाइनि थफिजेननाय जोंहा बिबार लाइसि बेनि 100 बोसोर जानायनि मोनसे हाबाफारि लानानै उदालगुरियाव खुंदों बर' थुनलाइ आफादा जिल्ला आरो आन्चलिक सेन्ट्रेल गासिबो लोगो नांनानै गतिके बे जोंनि थाखाय जोबोद मोजां थांखांनाय समनि जोंनि जिथु जारिमिन बे जारिमिननि सायाव फिन गोसोखांलायनाय आरो सावरायनाया जुदि बिबार लाइसि नङामोनब्ला हयथ' बर' थुनलाइनि जोनोमानो आरोबाव सम लाबावगौमोन बिबार लाइसिनि थाखाय बर' रावनि गेजेराव माने बर' हारिनि गेजेराव राव आरो थुनलाइखौ जिथु बाहायजेननाय आरो थुनलाइ सोरजिजेननाय बे हाबाफारिया जानायखायसो हयथ' 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि जोनोमा मोनफैदों आरो बिनि उनाव गमामायैनो गोबां दिनै दावगा फैबाय बर' रावा 8 शेड्यूलाव जायगा मोनबाय आसामनि अफिसियेल राव जाबाय आसाम विधान सभायाव बियो माने बाहायजानाय राव जाबाय आसामनि APSC क्लियार खालामनाय जोंनि SCS APS आरो एलाइड सार्भिसनि जेसेबां अफिसार दं बिसोरखौबो दा बर' रावखौ कम्पालसरि माने फोरोंनायनि राहा लाबाय अलरेडि दा गासै अफिसारफ्रानो बर' रावखौ जेरावबो रोंसिगोन आरो लोगो लोगो बर' रावा जेरावबो बाहायजानाय जासिगोन दा नाथाय जोंनि गेजेराव गोबां माखासे मावबावनांगौ दं थुनलाइनि बिथिङाव दिनैनि बे मडार्न जुगाव जाहाथे अट'मेटिक जिथु मा होनो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग फैदों बेवहाय जाहाथे बानान खान्थिनिफ्राय लानानै जोंनि रिसार्चजों सोमोन्दो थानाय जोंनि माखासे लिरनायफ्रा बानायजायो जाहाथे ट्रेन्सलेसनफ्रा कारेक्टलि माने उनावहाय ओंखारहोयो खारन जुगानो बिदिनो जाबाय ओंखायनो बेफोर बेलायावबो दा जोंना गोबाङा खामानि मावदों आं सानो लासै लासै इमप्रुभ जानानै बेफोरबो मोजां जाहैगोन दिनै बिबार लाइसियानो बर' रावनि थुनलाइनि मोनसे दलिल होननानै सानदों गुबैयैनो मानो होननानै बुङोब्ला बेनो गिबि लाइसि हिसाबै बयबो खालामनाया बेनि आगोल जोंहा साफा सानै लिरदोंमोन आरो बेबायदि लाइसि हिसाबै बा जौयै मोनसे अर्गेनाइज माने फर्माव बर' राव थुनलाइखौ माने खामानि मावाखैमोन रेभारेन्ड सिडनी एन्जेल साहाबा माखासे बर' खुगा मेथाइखौ आरो माखासे बर'नि सल'बाथाखौ बिथाङा बे समावनो लिरदोंमोन बर'खौ रमान स्क्रिप्टजों माने जेला बिथाङा माने बेंबारियाव दङमोन आरो तेजपुरनि कसारि मिसनाव दङमोन बिनि उनावथ' बर'नि ग्रामारखौ बिथाङानो बयनोबो फोरमायदोंमोन जे बर'नि पास्ट टेन्स प्रेजेन्ट टेन्स आरो कन्टिनिउआस टेन्सफोरखौ माने फिउचार टेन्सफोरखौ बबे सोदोबनि दाजाबनाय बा होनफानाय बेफोरजों माने फोरमायनाय जायो बर' ग्रामारखौ जों बर'आनो मोनथियामोन जे जोंनि रावा रावखान्थि होननाय दिनैनि गोदान मुलुगनि बे रावखान्थि बेयो दंना गैया नाथाय रेभारेन्ड सिडनी एन्जेल साहाबा बर' रावखौ सिफायनानै बिनि रावखान्थिखौ इंलिसजों कम्पेयार खालामनानै बयनोबो मोनथिनाय हिसाबै बिथाङा आउटलाइन ग्रामार अफ माने कसारि होननानै बिथाङा दिहुनदोंमोन बे समावनो 1900नि सिगाङावनो आरोखि गतिके बेफोर बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांनांगोन आरो बिथांमोन नङामोनब्ला दिनै बर' रावा बे अबस्थायाव सफैया मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दं